भिडिअ बानायनो बेबायदि जनाया जाबाय। हेल' लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो स्राय खनसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नालि लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो आर'नाइ गोदान लानानै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाबोदों आरोना। ब्लग भिडिअआ जेरावबो थांनाय नङा, नै बेयावनो जिरायनानैनो खोन्थानायल'। बेनो जाबाय माबा रिजाल्ट आरोना, आंनि रिजाल्ट दाखालिसो टेटनि रिजाल्ट मोनदोंमोन। ओमफ्राय लोगो नै साननैसोनि उनावनो MA नि रिजाल्ट मोनबाय आरो आङो बै खनसे MA नि एग्जाम होबाला बुंदोंमोन ना, देनां रिजाल्ट मोनबोला खोन्थासिगोन दे आंनि रिजाल्टआ माबायदि जायो होननानै बुंदोंमोन ना। ओमफ्राय जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायदोंमोन बिसोरथ' सानबाय बायदि खोमा, आयु रिजाल्टखौनो दाबो खिथायासै, माथो जाखो, रिजाल्टआलाय मा जाखो, फेलसो जाबाय नामा, पाससो जाबाय नामा, मानो खिथायासै, बेफोरबायदि सानबाय थादों होननानै आङो साननानै दङ आरोना। ओमफ्राय जोंनाथ' रिजाल्टआ बिराद गोबावदोसो मोनदों, बोसोरसेयानो जालायसिगोनदां, बोसोरसेयानो जामारबायसोदां, दिनैसो मैयासो मोनदों आरोना। ओमफ्रायो आङो रिजाल्टखौ खिथानोसै। आंना रिजाल्टआ गेजेरावनो आरोना, एसेबां मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा, गेजेरावनो माने पास आरो। ओमफ्रायो आङो जाबायदि पास जानो लुगैदोंमोन बेबायदि फायासै। आं साननायाथ' फार्स्ट डिभिजन लादोंमोन नालाय, ओमफ्राय फार्स्ट डिभिजन फायासै, सेकेन्ड डिभिजनसो फैबाय आरोना, सेकेन्ड क्लाससो फैबाय। माथो खालामनो न' लोगोफोर, बुरै जानानै फरायनाय, नाम्बारफोराबो बुरै फैयो, सिख्लाहैनो फरायनाय मोनबासो नाम्बारफोराबो सिख्ला फैगौमोन न' लोगोफोर। बुरै जानानै फरायनाय, सिख्ला जानानै फरायनाय बहुद डिफारेन्स थायो न'। ओमफ्राय बेखौनो खोन्थानो होननानै जों बेयावहाय जिरायनानै दङ आरोना, आराम सान्दुं सायख्लुमनो। ओमफ्राय जोंनालाय ब्लगा बेखिनियानो। आङो MA खौ कमप्लिट जाबाय दिनैसो, रिजाल्टखौ दिनैसो मिन्थिदों नालाय, दिनैसो कमप्लिट जाबाय आरोना MA खौ। खिन्थु बे माबा मोनबा, बे MA नि जायगायाव टेट मोनबा आङो लोगो मा होनो खांग्रांखासिगौमोन आरोना, लोगो फेल जाखासिगौमोन। माबासो नालाय, MA सो नालाय, MA खायनो पास खालामनो हाबाय आरो। ओमफ्राय आङो टेटखौ पास खालामनो हागोन ना हायाथाय मिन्थिया। टेटआवथ' दाखालि खनसेनिया एसे गोरलैसो फैदो होन्दोंमोन बहुत मानसियानो, आंनि थाखायबो माहाय गोरलैसो मोनदां, खिन्थु आं मिन्थिला आरोना, मादिबा लिरला जोब्बाय आङो, टाइमफोराबो मिलायथारासै आंना। एगजामफोरावनो माखौबा लिरना लानानै मायाबा थालांलायबाय आरोना, बेफोरावनो फेल जाबाय खोमा। ओमफ्रायो आङो जिखि जाया मानो टेटखौ 10 बारसो होगोन होननानै साननानै दं आरोना। ओमफ्राय बे 10 बाराव पास जाबा जाबाय, पास जायाबाथ' गैला, फेलबाथ' फेलसै आरो। ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर आंना भिडिअ'आ। आङो MA खौ कमप्लिट जानायनि थाखाय गोजोननाय मोनदों गोसोखौ। ओमफ्राय मुथुआ आंनो दख'ना गोदान बायनानै होदों MA कमप्लिट जानायनि। ओमफ्राय आं दख'ना गोदानखौ दा देखायगोन र'। ओमफ्राय मुथुआसो दायो माखौबा बुंगोन नामाथाय। लोगोफोर नै आं बेखौ एसे खोन्थानि आरोना, बेखौ ब्लाउसखौ। बे ब्लाउसआथ' आंना माबासो हेबनायसो, आं हेबनायमोन। नै बेयावबो रिगि बिबार दङ नै, ओमफ्राय इथिबो दङ। आं हेबनायमोन आरोना आगोल माबा समावहाय, कलेज समावहाय रुम भारा थानाय समाव, ओरैनो दसे टाइम मोननाय समाव हेबलाबायनायमोन। ओमफ्राय दंबाय थायो आरो। ओमफ्राय दा बे गोजां बोथोरावसो गानग्रा नालाय, ओमफ्राय दिनै गानना नायनोसैहाय होननानै गानना नायदों आरो। गाननायाथ' आं एसेबां गानखाथारा, गाननोलाय मोजांसो, गुदुं जायो खुन्दुंनि आरोना। ओमफ्राय आङो बे गस्ला हेबनायफोरनि भिडिअखौ खनसे गोजां बोथोरावनो बानायखांबायमोन। ओमफ्राय आं सोरबा बुंहरसोदोंमोन आरो, आब' माबायदि हेबनानै देखायहरलाय, फोरोंहरलाय, खोन्थाहरलाय, बिदिनो बहुत मानसियानो सोरबा सोंहरदोंमोन। खिन्थु आङो टाइमखौनो सोलाबनाय मोनासै, हेबग्रायाबो जगारफोरानो गैस्राला, खुरसा गना बेजों हेबनायमोन आरो आङो।
खुरसाना खुरसिथाय खुरसिसो होनोदां आंहा खुरसासो होनो ओमफ्राय आरो खुन्दुंफोराबो गैला बाजारफोरावसो मोनसैना बिदिखौ बांसिनखौनो आं बाजारफोरावनो थांनाय जालाना ओमफ्रायो हेबनानै देखायनो हायासै आरोना आखाइजों हेबनायथ' इसेबां मोजां जाया आरोना मेचिनजों हेबनायबा बांसिन मोजां जागौमोन खोमा ओमफ्राय मुथुआ दायो माखौ बुंगोनथाय दे दाना मुथुनि फाला लोगोफोर आंनाथ' जोब्बाय बेखिनियावनो दे बुंदो लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बरायबाय आरो नोंथांमोन बयबो नायगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा जोंहा नैबे अनजि बर'आ माने M.A पास जानायनि आं माने दख'ना गांसे लाबोदों आरो दा बेखौ देखायगोन दा लाबोदों मानेथ' एक्चुअली अनलाइन अर्डार खालामबाय आरो अनलाइन अर्डार एक्चुअली दिनैनि नङा बियो लाबोनानै दोनखाबाय आरो बे एग्जामनि नामावनो लाबोनानै दोनखानाय आरो जिखिजाया हबे एग्जामा पास जायो आरो टेट बाबो मोनगौमोन दा नै टेटआथ' फेल जाबाय टेटनिमोन आरो नैबे रिजाल्टखौ एक्चुअली होगोन होननानै मिथियामोन ना दा टेटआथ' पास जायासै नालाय दा नैबे M.A आनो पास जाबाय दा बे हिसाबै माने मोनसिगोन आरो बियो माने होनाय जाबाय ओंखायनो हमदो आरो दख'नाखौ देखायना मायो बियो देखायनोसै औ दा जेखि जाया आंनिफ्राय कंग्रेचुलेसन M.A पास जानायनि कर'नानि थाखाय खुलुमबाय दे खुलुमबाय बिदिनो गोदान दख'ना लाबोबाय था एग्जामफोरखौबो जाजाबाय थानो लुगैयो आं बिदिबाथाय बेखिनियानो आरो दा सोरबाफोर एग्जाम पास जादोंबा जोंनि साबसक्राइबार अननानै खोन्थाहरदो ब्लगाव नङा होमबा इनबक्सआव मेसेज खालामहरदो M.A औ M.A ओमफ्राय माखौबा बुंबावनो ओमफ्राय बुंनांगौथ' गैला दख'ना गोदानखौ लाबोनो देखायफैदो अब्लालाय लोगोफोर आंनि दख'ना गोदानखौ एसे नायदो माबायदि मा कालारनि आंजों समायगोन ना समाया आङो र' लोगोफोर आं लायनि दे मुथुजों रायलायथ' दे मुथु रायलायथ' थांबाय आं सोलिथाराखै खावलाबला बे लोगोफोर दख'ना गोदाना बेनो खेवबाय आङो माबासोमोन प्लास्टिकआव दंमोन ओमफ्राय प्लास्टिकखौ खेवना गारबाय आरो बेनो आरो नै इलायाव नै लोगोफोर बेनो दख'ना गोदाना बेनो आरोना लोगोफोर दख'ना गोदाना ओमफ्राय बिनि फास्राया नै बे गुफुरसो माबासो जानांगौमोन ना इदि निलासो जानांगौमोन ब्लुसो जानांगौमोन गुफुर कालारनि ओमफ्राय बेहा ब्लाउसबो दङ मुथुआथ' आंनो बे दख'नाखौ दाखालिनो बायना लाबोनाय नालाय डेटनि थाखायनो बायना लाबोनायमोन ओमफ्राय बायनानै लाबोखाबाय न' लोगोफोर पास जाबाबो फेल जाबाबो मोनखासिगोनखा ओमफ्राय आङो दाखालिनो खेवनानै माबाखौ ब्लाउसखौ सुनो हैग्रोबाय आरो ओमफ्राय बे दख'नाल'सै ब्लाउसखौलाय माथो नायबावनो न' लोगोफोर ब्लाउसआ बेबायदिनो कालारनि एखे ओमफ्राय बियो माबा लानायमोन गासै 2000 लानाय आरोना आं इसिबां दाम गोसा गोसानि गानखायादि एसे दाम खम खमनिसो गानो आरो दाम गोसा गोसानिखौ आङो इसिबां गाननो लुगैया दाम खम खमनि गानबासो बेलेग बेलेग ड्रेस गानबाय थानो हागोन होननानै साननानैनो आङो बांसिन 2000 3000 बेखिनिनिखौनो बांसिन गानो आरोना आङो ओमफ्राय बेबो 2000आनो आं मोजांलाय मोनदों दख'नाखौ मुथु लाबोनायखौ थेंक इउ मुथु दे बिदिनो होबाय था दे बिदिनो होबाय था दे ओमफ्राय दाना बे दख'नाखौ आङो गानना नायना देखायनोसै ब्लाउसआथ' सुनाय जायाखै ब्लाउस बेजोंनो गानसै आरोना माहाय मिलायखागोन ना नै बेहाबो पिंक कालारनि बिबार दोनखायोना बेजोंनो
दख'नाखौनो गानसै ओमफ्राय माखौ बुंबावनो नो आं जेबो बुंला होमबालाय आं दख'नाखौ गानना